अखम सरकारनि जि बानजायनायाव दिनै 15 days सामार भेकेसन वर्कशप बे वर्कशपखौ रौता मिउजिक कलेज एन्ड फाइन आर्ट स्कुल बे मिउजिक स्कुलनि दैदेननायावहाय दिनैनिफ्राय जागायबाय आरो जोबोद गोजोननाय मोनदों आरो अखम सरकारनिसिम आं धन्यबाद आरो साबायखर जासिदों साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि छात्र छात्री बिथांमोनखौ बे गरम बन्द समावहाय मोनसे सांस्कृतिक बा कालचारनि हारिमुनि सायावहाय जे मोसानाय बहाबा दामनाय बेबायदिनो गोबांखिनि वर्कशप मावबादा लादों आरो बे वर्कशपनि गेजेरजों साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोना बेयाव बाहागो लानायनि गेजेरजों माबा मोनसे रोंगौथि मोनो आरो बे रोंनायनि गेजेरजों गोबां मोनसे साहस आरो मोनसे साहस लानायनि गेजेरजों गिदिर गिदिर जाहाथे मन्च गिदिर गिदिर स्टेजफोराव जाहाथे बाहागो लाहैनो हायो दिनै जोङो नैबे रौता मिउजिक कलेजनि उदालगुरि जिल्लानि सिङावहाय जों बेवहाय हाबाफारिखौ लाबाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोना बेवहाय सोलोंनो फैदों बिनि उनावहाय स्टेट लेभेलाव बिथांमोना जाहाथे बिनि मोसानायखौ लानानैनो रोंगौथिखौ लानानैनो स्टेट लेभेलाव थांनो हायो आरो स्टेट लेभेलनिफ्राय बिथांमोना आरो मोजांहै पारफरमेन्स खालामनानै नोङो नेसनेल लेभेलाव थांनो हायो बेबायदिनो माखासे फरायनायजों लोगोसे नैबे सांस्कृतिक जे कालचार लाइनावबो गावखौ जे सोलोंनानै मोनसे केरियार बेबायदि मोनसे लामाखौ लानो हायो सोलोंथाइखौ लानो हायो आरो नैबे गरम बन्दनि सामार भेकेसनाव जाहाथे फरायसुला फरायसुलिफोरा ओरैनो जिरायनानै थाया माबा मोनसे बेस्थता जानानै नैबे हाबाफारिनि गेजेरजों गावखौ बेस्थ खालामना लाखिनो हायो बिनि थाखायनो नैबे हाबाफारिखौ लानाय जादों आरो असम सरकारनिफ्राय आरो हिमन्त बिश्व शर्मानिसिम रोजा रोजा साबायखर बावदों मा होनदों साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आं साबायखर बावदों नैबे हाबाफारियाव साफ्रोमबो गावबा गाव गथ'फोरखौ नैबेयावहाय लाना फैनानै जाहाथे बाहागो लाहोनायनि थाखाय आरो बेजों लोगोसे आं खावलायबावगोन जों सांस्कृतिक बेलायावबो जोङो साफ्रोमबो गथ'फोरखौ बाहागो लाहोनांगौ आरो जों सानो सोरबा सोरबाया गोबांखिनि गोरोन्थि बुजियो जे कालसाराव ओंखारोब्ला मोसानाय दामनाय देनाय खेला दुलायाव जुदि ओंखारोबा फाल्तु जायो माने बे बेकार जायो बे नङा ओंखायनो साफ्रोमखौबो आं खावलायनो लुगैदों जे जोङो मोनसे हारिमु बा गेलेनाय बिथिङावहाय जुदि साफ्रोमबो गथ'फोरखौ बेबायदियाव जुदि लाबोनानै बेस्थता खालामनो हायोबा जोंनि गथ'फोरनि गाज्रि साननाय हनायफोरा गोजानाव थायो आरो गाज्रि आखुनिफ्राय बुहुत माने सेफआव थायो रैखाथियाव थायो बेनिखायनो मोनफ्रोमबो फरायनायजों लोगोसे नैबे मोसानायफोरावहा बेबायदि मोनसे बाहागो लाहोनायखौ नाजानांगौ আজি ইয়াতে আহিলো ৰৌতা মিউজিক কলেজ এণ্ড ফাইন আৰ্টে আজি অনুষ্ঠিত কৰিছে LSC এটা LSC দুটাকে প্ৰগ্ৰেম হয় যিহেতুত আৰু এটা প্ৰগ্ৰেম ইয়াতে হৈছে তেওঁলোকে ইয়াতে হিপ হপ ডান্স শিকাব আৰু সেইভাবে ইয়াতে আহিলো আৰু প্ৰগ্ৰেমটো উদ্বোধন কৰিবলৈ পাই বহুত ভাল লাগিল মোৰ অসম চৰকাৰে যি পদক্ষেপ লৈছে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে বহুত প্ৰশংসনীয় কি ক'বা অসম চৰকাৰৰ সাংস্কৃতিক সঞ্চালকালয়ৰ দ্বাৰা এইটো প্ৰগ্ৰেম এইটো বছৰত দুটাকে হয় আৰু এইটো সকলো ল'ৰা ছোৱালীয়ে গ্ৰীষ্মকালীন বন্ধটো যাতে এনেই নাযায় তেওঁলোকে যাতে কিবা এটা শিকে সেই কাৰণে এই প্ৰগ্ৰেমটো কৰা হয় আশা কৰোঁ ইয়াতেও সকলো ল'ৰা ছোৱালী শিকি তেওঁলোকে ধুনীয়া ডান্স কৰিবলৈ পাৰিব বুলি আশা থাকিলে এই কৰ্মশালাত বিভিন্ন কমিউনিটিৰ ছাত্ৰ ছাত্ৰী অংশগ্ৰহণ কৰিছে হয় ইয়াতে অকল এটা কমিউনিটিৰে মানুহ নাই ইয়াতে বড়ো আছে ৰাভা আছে বাকি বাগানৰ ল'ৰা ছোৱালীখিনি আছে সকলোৱে ইয়াতে ডান্সটো শিকিব বুলি আশা থাকিলে